ब्लगखौ आं सानथाम सिगांनो लादोंमोन अब्लाबो होसाबलायबाय बेखौनो अन्नानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर। मानसिफ्रानो साहा लोंहांदो साहा सिंग्रा सिंग्रा खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि इउटुब चेनेल सन्जिब बर' क्रिएसननि गेजेरजों। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो जागा बेरायो रङिया स्टेसनाव दङ, ओमफ्राय जों दुलियाजानाव थांगोन आरो ओमफ्राय नै जों फैदो ट्रेन नेदो, जों ट्रेना 2टायाव दङ ओंखायनो जों एसे नेनांसिगोन। कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 15959 अब हावड़ा डिब्रूगढ़ कामरूप एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है। For the kind attention of the passengers, train number 15959 हावड़ा डिब्रूगढ़ कामरूप एक्सप्रेस is arriving on platform पर आ रही है। For the kind attention of the passengers, train number 15959 up Landing railway station. Dimapur railway station. खालामदो बेफ्रा फाइनालि मोनफैबाय जोङो दुलियाजान रेलवे स्टेसन ओंखारनोसै ओंखारहांदो जोङो रावबो गैला लोगोफोर नै रावबो गैला गैलानो एखेबारे खालि जाजोबदो। खालिसै खिजाना प्लेटफर्म नम्बर 1 आया
Ya. Finally Duliajan स्टेशन ओंखारबाय जोङो थाद'नांसिगोन उपाय गैया 2:30 जादों टाइमा 2:30 थाद'नांसिगोन आरो लोगोफोर जों जागनफाम गामि बेरायहैनो होननानै बेलासि समाव ओंखारबोदोंमोन आंनि बिबोनांनि फिसाज्लायाबो बेवहाय बैसागो मोसानायनि रिहार्सेल होगासिनो दंमोन बेखौनो दसे नायदोंमोन जों जोबनायाव लोगोफोर जोङो जागनफाम गामिनिफ्राय न' फारसे फैफिननाय समाव नैबे नुथाया आंनि सालथिया स्कुटिजोंनो ट्रेन स्टेशनसिम लाबोदों आरो साथामबो गाखोना फैदों जों बिथांनि स्कुटिजोंनो ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो आं जार्निखौ फार्स्टनिफ्राय एन्डिंसिम दिन्थिनो हायाखिसै खायसे उसुबिदानि जाहोनाव ओंखायनो ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय